guys, नै जों दिनै दारागाव बेरायनो थांगासिनो बांद्राय गरम जानायनि बेहाय दुगैनो थांनो नागिरदों दा जोङो लामायावनो दं मोनहैथ'वाखै थांगासिनो just take a look we are on the way दायो होबावगोन थानायखौ नोंनि मोजाङै खाथि मोनबायानो लोगोफोर हासुनाय ब्रेक स' गाइस जोंनिया प्लेना एसे चेन्ज जाबाय जोङो दारागाव आरो मैनापुख्रि थांनायमोन नाथाय जोंहाय माबा प्रब्लेम जादों होनना बुंदों ओंखायनो थाङाखै माने पुलिसनि प्रब्लेम पुलिसा हाबनो होआखै ना मा होनदों बेखायनो जोङो सुकियावसो फैनायसै आरो लोगोफोर जों 7 जन दङ नैबेयाव जोंनि गारियाव दा जों 7 आरो बाइकजों थांना दंखायो 2 लामायानो गाज्रिथारलै लोगोफोर बे लामायाव दैसो बोहैनाय नामाथाय दैमा बायदि होख्लायथारनोसै नामाब्रा मोनसे जाबाय दे देखायदोब्रा जानोसै जोङो दा मोनबाय अमाया बेदरखौ सावखांनायनि उनाव साफा खालामदों दा बेखौ दसे उनाव फिसा फिसा पिस खालामनानै हख्लायगोन बरियासे सेरेबजों दानगोन आरोना देन्जार नुखादों आरोना जा गोथाव जाखागोन बियो आरोबाव नै जोंनिया लेम्बु फिथाइ हानानै पियास आरो दङ लेम्बु फिथाइयानो जा गोथाव जाखागोन बेदर सावनायजों गैलालै दे खेबसे जादों बेजों लोगोसे लेम्बु पिस मोनसे जाफानोसै लेबु पिस मोनसे जाफादेरनांगौ बेजों असम बाव खैहाबलायथारबाय बापा बरिया जों दा दुगैनोसै दे
लोगोफोर दिनै गोबां रंजाबाय गोबां सान्दुं गोसाब्लाबो बेहाय माने सुकिनि दैयाव दुगैयोबा एसे गगा मोननाय बायदि जाखायोना एकदम माने थान्दा जाखायो आरोना ओरैबायदि गुसु पाहारनि दै फैनाय नै पाहारा गोबां एकदम थान्दा लाबोनाय जाबाय जोंना आच्छा दा जोङो थांनो लानोसै आरोना थांसै बाय टाटा जों थांनोसै बे जायगानिफ्राय एक्चुअली जोङो दारागावसो थांनो गोनांमोन नाथाय दारागावआव एसे प्रब्लेम जानायनि थाखाय जों दारागाव थाङासै स' दिनै सुकियाव फैनाय जाबाय आरो मैना फुख्रियावबो थांनायनि टारगेटमोन मैना फुख्रियाव थांनाय टारगेटआबो बिदिनो जाहैबाय आरो माने मा होनोथाय बेखौ एसे पुलिस माने प्रशासना एसे प्रब्लेम होबाय थादो रावखौबो हाबनो होआखै माने रावखौबो हाबनो होयैनि थाखायनो जों बेहायनो एन्जय खालामनायसै आरो जायगाखौबो लाबाय एन्ड जायगायाथ' जों आगोल फैखाबाय थानाय नालाय जायगाया मोजाङानो आरो बेहायनो जोङो शुटिंखौ लागोन जोंनि नेक्स्ट मिउजिक भिडिअखौ स' अके टाटा बाय बाय गाइस जोङो सुकिनिफ्राय फैनानै जों दा उत्तरकुसियाव हाबबाय आरो उत्तरकुसिनि नैबे जाबाय सुइस गेट नै बिथाङानो बे सुइस गेटनि बानायनायाव गोबां हेल्प खालामदोंमोन लोगोसे जोंनो दा बे सुइस गेटखौ खिन्थिनो नागिरदों आरोना एक्चुअली असम भिउ ना बापरे इमान साफा नुखादों जायगाखौ वा जोंनि बड'लेण्डआवबो बेफोरबायदि इमान साफा साफा जायगा दं गोबां जायगानि मानसिफ्रानो मिन्थिया बेखौ नंगौ एरिया हाबनि साफाले फाग्ला नायलाय Oh my god, iman safa. Kunta thiaखै बेयाव इमान हिडिटखा ओइ बेहाय थुलाय सुइस गेटआव थुलाय थ' Say hi. Hi. Không. Wow. Man, so danger. Ooh. What a beauty of nature. Wow. Nay logoफोर जोंनि जानाया मैगी सुपर हिट oh my god super tasty Sijusa just take one man spoon गरमा गरम जोबोर गरम नाथाय
गरमबाबो उपाय गैया माने माबा सिबना लाबाय उखैनायखौथ' जाखानांगोन ना सिजौसा that's why नै oh my god इमान कालारफुल इमान हिटखोना माने जों उन्दै बैसोआव फैफिननाय बायदि मोनलायलांबाय आरोना माने जों मेगि जानाय love it